हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। आङो थांनाय मासफ्राव मोनसे भिडिअ आङो हगारना होदोंमोन आंनि बोरमा फार्मनि सोमोन्दै। नाथाय गोबां सुबुंफ्रा आंनाव फन खालामदों बोरमा फार्माव जुदि माबा मोनसे बेमार जायोबा बिनि ट्रिटमेन्टनि राहा नङाबा सोखानायनि राहा दङना गैया आरो मा मेडिसिन होयो आंनाव गोबां सोंहरदों। नाथाय आं सोरबा फन खालामदों सोरबा कमेन्ट खालामदों। नाथाय आङो दिनैहाय मोनसे भिडिअ खालामबाय जायफोरा बोरमा फार्म खालामदों आरो गोसो दङ आरो जायफोरा आवगायदों बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट जागोन। मेडिसिननि सोमोन्दै आं खोन्थागोन। जोंनि फार्माव बा गासैबो जुनारफोरनाव बेमारा जायो, बेबायदिनो बोरमा फार्मावबो मालाबा बेमार फैयो आरो बायदिसिना बेबायदि जायो। बेखायनो बेफोरनि ट्रिटमेन्टनि राहाखौ आंनाव गोबां सोंहरदों। दा आङो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थागोन। माखासे मेडिसिनखौ आं खेबसेनो गोबां हानाय नङा। आं माखासे मेडिसिनखौ बा मुलिखौ मा बेमार जानायाव मा होयो आं बेखौ एसे खोन्थानो थाखाय जेब्ला नोंथाङा बोरमा फार्मखौ जुदि कमार्शियेल साननानै लाबाय अब्ला नोंथांनि ध्याना नोजोरा बे फार्मनि सायाव नोजोर होनांगोन। नोंथाङा नायनांगोन बबे बोरमाया मा जादों मा जायाखै मा बेमार जादों बेखौ नोजोर होनाया नोंथांनि हाबा। नोंथाङा जेब्लायबो बेखौ जोथोन लानांगौ, नायनांगौ। दिनावहाय खनसे खननै बेबायदिनो नायनांगौ आरो बेबायदिनो जुदि बेमार जादोंब्ला माखासे मेडिसिनफोरखौहाय होनायनि बेब'स्था खालामनांगौ। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर जायफोरनि थाखाय इम्परटेन्ट बिथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। लोगोफोर आङो बोरमानि थाखाय मोनथामसो मेडिसिनखौ खिन्थानाय नोंसोरनि थाखाय आखायाव लाबाय। बबे बोरमानो मा मुलिखौ होयो आरो माबायदि बेखौ इउज खालामो बेबहार खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना लांबानो जाबाय। आं दा खोन्थागोन जाहैबाय अक्सि टेट्रासाइक्लिन टेब्लेट। बेखौहाय जेब्ला बोरमाया गावजों गाव सलायनानै गाराय जादों बा मालाबाफोर गोग्लैनानैहाय दोलाबदों बा सैमाफोर अरदों माबा मोनसे गाराय जायोब्ला बेखौ राननायनि थाखायहाय बेखौहाय होनाय जायो। गारायफोरनि अनगायैबो लोमजानाय जुब्रा जानाय बेफोरबायदियाव बेखौ बाहायनाय जायो। बेखौ बोरमानि अनगायैबो मोसौ बोरमा अमा गासै जुनादनोनो बेखौ बाहायनाय जायो। नाथाय मानसिनि थाखाय नङा होननानै बेयाव बादा होनाय जादों। बेयो फाथा मोनसेयाव 20 थाखाल'। गासै फार्मासिफ्राव बेखौ एभेलेबेल मोननाय जायो। जेब्ला बेखौ बिनाय लायगोन अब्ला बेयावनो बेखौ मोनगोन। थ' बिदिब्ला जोङो बेनि सिङाव जोङो नायदोनि मा मोनो आरो माबायदि बेखौ जोङो नायनानै लानि। बेयो फाथा मोनसेयाव मोनब्रै थायो। बेखौहाय बोरमा गिदिर एबा 25 केजि 30 केजि बोरमानि थाखायहाय बेखौहाय थरसे फुङाव आरो मोनायाव होनाय जायो। आरो फिसानि थाखाय 5 केजिसो अजननि थाखायहाय बेखौहाय आधा फुं आरो मोना दिनाव खननै बेखौ होनाय जायो। बेबायदिनो बेबहार खालामनानै बेखौ गासै गाराय लोमजानायफोरनिफ्राय बोरमाखौ सुस्थ' खालामनाय एबा मोजां खालामनाय ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदाखौ बे अक्सि टेट्रासाइक्लिन टेब्लेटनि गेजेरजोंहाय मोननो हायो। दानिया जोङो नैथियाव नायग्रोनाया जाहैबाय निमलक्स पि। बेयो निमसुलाइड पेरासटामल। जेला बोरमाया बिस जादों सौलायनानै सादों माबा मोनसे सौग्रावनानै बा माबा मोनसे गोग्लैसिननानै सानाय आरो लोमजानाय जुब्रा जानाय आदार मोजां जायै एसे उन्दुसो थानाय बेबायदि लैखोननि थाखायहाय नैबे निमलक्स पि टेब्लेटखौ होनाय जायो। बेनि दामा 44 थाखा। बेखौ गासै फार्मासिफ्राव जेखौ निमलक्स पि होननानै बुङोब्लानो बेखौ मोनो। बे टेब्लेटखौबो मोसौ बोरमा गासै जुनारफोरनो बेखौ बाहायनाय जायो। नाथाय बेखौ आङो बोरमायाव बांसिन बेबहार खालामो। सिङाव नायनि माबादि नै जोङो नुबाय बेबो फाथा मोनसेयावहाय बेयो मोनब्रै रोखोमनि थायो। एफा गिदिर नै गासै फार्मासियाव बिना लायब्ला बेखौ मोनगोन। बेखौ बोरमा गिदिरनि थाखायहाय थरसे आरो फिसानि थाखायहाय खावसे बिदिनो दिनाव खननै फुं मोना दैजों लगायनानै होनाय जायो। बे निमलक्स पि टेब्लेटनि गेजेरजों बोरमानि लोमजानाय जुब्रा जानाय बिस बेदनाफोरनिफ्राय सोखानो बा मोजां ट्रिटमेन्ट खालामनो हायो। जोबनायाव जोङो नायगोन केलसिफिक गल्ड। बेयो मोनसे भिटामिन। बेखौ बोरमा मोसौ सैमा गासै जुनारनोनो होनाय जायो। बेयाव आं बेखौ बोरमानो बाहायनाय जायो। जुदि बोरमाया दुरबल गांसो मोनजायैनि थाखाय एसे गाहाम बिदि जानाय बेबायदि कन्डिसनाव बेखौ होनाय जायो। आरो मालाबानि समावहाय बोरमानि लेंग्रा लिंग्रि जानाय मानाय बेफोराव केलसियामनि एसे प्रब्लेम जायो। बे समावबो बेखौहाय बाहायनाय जायो। बेयो मोजां कम्पानि आं सानो। आं बेखौ गोबां बेबहार खालामो। गोबां बेबायदिनो ट्रिटमेन्टफोरनो आं बेखौ बाहायो। बेयाव केलसियाम B3 B12 बायदि भिटामिन बेयाव दङ। जेला बोरमाया
प्रेगनेन्ट बे समावबो आं बेखौ होयो जेब्ला बेखौ होयोब्ला एसे मोजां फिसाफोरखौ मोननो हायो बेनिफ्राय फिसा गोनांफोरनो होयोब्ला बेखौ मोजां गाइखेर गयो फिसाफ्रा मोजां कन्डिसन जायो जेखिजाया मानो दुरबल लेंग्रि लेंग्रा आरो बेबायदि प्रेगनेन्ट समाव एसे उइक बेफोरबायदि कन्डिसनावहाय बे केलसियामखौ आङो दैजों लागायनानै फुं मोना 20 ml आं होनाय जायो बेबायदि होनानै गोबां आङो प्रुफ मोनदों बेनि दामा बारा इसिबांनि नङा 165 बेनि दामा बेखौहाय गासै फार्मासिफ्राव बेखौ मोननाय जायो बेखौहाय गावनि मोखाङावनो लिरनो दंखायो 20 ml बेसिम होनानै मोजां जोथोन लायो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बे कन्डिसनाव दङब्ला बा एसे गाहाम बा फिसाफ्रा थिग मोजाङै गाइखेर मोनजायाखै बेबायदि अबस्था दङब्ला बेखौ नैबे जों 20 ml होनानै नोंसोरो आनजाद नाय नोंथांनि बोरमा मोसौ गासैबो मोजां रोखोमनि गाइखेर होखागोन आरो मोजां स्ट्रं जागोन बेखौ बाहायबाय थायोब्ला आं बेखौ बांसिन आंनि फार्माव बाहायनाय जायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आसा खालामदों नोंथांमोना बयबो बुजिदों माबा मोनसे सोंनांगौ दङब्ला कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो दिनैसिम नोंथांनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदि भिडिअ नोंथाङा मोनबाय थागोन